दासो जादों बिफोरसो मेथाइब्रा साला दा बायदि समाव लोगो मोननायमोनब्ला बे गायकनो पाक्का 10 थाखा प्राइस होथारगौमोनलै आङो बे बोरायनायखौबा खामानि गैया दामानि गैया मुरा गंसेयाव जनानै सानफ्रामबो रेडिअल' खोनासंनाय नायनोसो हाथारलांदे बोरायखौ आउट साला मोसौ खि जानाय फिसा गांसो जाग्रा नों मा मिथिगो आयौ फाग्ला बोराया माथो रागासो जोंगारबायहाय ओइ बोराय नों बेबायदि मेथाइ खननो रोंगौ आरो मालाय मेथाइ खननो गोरों नालाय थाखा मोनो फैसा मोनो नोंहा बे मालाय खननायखौनो जिराय खोनासंबाय थायो बे बुरि सासेया साला जेबोआनो मिथिया गोदोनि दिननि आबै आबौ दिननि मा ओंथि फोरमायदों नों मिथिगौ बुरि नों मिथिगौ बे मेथाइखौ गोदोनिफ्रायनो खोनासंनो लुबैनानैनो दिनैसो गुवाहाटी सेन्टाराव फोनांनो हादों आं मिथिगौ नोङो बुरि मिथियाहाय बोराय आं बेफोरखौ जेबो मिथिथारा ना मावजि हाबबाय मावजि ओंखारलांबाय मा मेथाइसै बेफोरलाय मिथियाखैनोथ' सिरि था दे ओंखामफ्रा जाबायबा खुरदो दे मा जागोन बेफोरबायदि बुरिफोरजों जेबोखौनो मिथिया बेसेबां जि मिलौदो गोदै ओंथि फोरमायदों बेफोरबायदि मेथाइया एसे मोजां खाथियाव खोनासंबावथारनोसै बोराय ओंखाम खुरबाय होनदे मा खोमा होथाब बायनाय खोनासंबाय थाखो बियो फाग्ला बोराया